हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आरो जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ नाजावदों आंनि मावमुस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदो बिएम सेराप चेनेल स' जों दिनै बिटिसिनि सिङाव थानाय सुबुं अनजिमानि सोमोन्दै सावरायगोन आरो बिनि गेजेराव जोङो 2019 आव जे इलेक्सन जादोंमोन एमपिनि स' बेयाव क'क्राझारनि सोमोन्दै जों सुबुं अनजिमानि सोमोन्दै जों एसे सावरायगोन स' गाइस जों बिनि सिगां माखासे बाथ्रा बुंनो सानदों जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां आफाद गोदान ओंखारनाय सोलिगासिनो दं आरो बिनि गेजेराव आफाद थाखानायनिफ्राय गावस्रानाय माने बिसोर लिडारजों लिडार एसे सुखुलायनाय जाया बिनि गेजेराव बिसोर गावस्रानाय नङा होमबा बेफोर जोंनि बर' हारियाव गोबां गोहोम खोख्लैनाय जागोन लोगोफोरा आं बेखौ बुंनो सानदों माब्रै हमना ला बिसोरनि गेजेराव मिलायलायाखै बिनि थाखायसो गावस्रालायदों नङा होमबा थिग बिदिनो बै लिडारफ्रा एसे एनै अबेनिफ्रायबा मोनसे समाव जेनेबा हमना ला इलेक्सन दानाय समाव बै पार्टिजों एसे एनै मोनाब्ला बै पार्टिजों एसे एनै गोरोबनाय मिलायाबा बा बिसोर सानैनि गेजेराव बा बेलेगजों पार्टिजों थांगोन नङा होमबा स' बेयाव लिडारजों आरो रायजो राजाफ्रा खारफागोन नङा होमबा स' बेयाव एसे गोहोम खोख्लैनो हागौ आं बेखौ सानो मानो होनबा गोदान आफाद ओंखारदों आरो जेरै हमना ला जोंहा बिराद आफादानो दंखायो मोजां आफादानो जेरै हमना ला जा एनडिएफबि आफाद दङ आं बेयाव खालि एनडिएफबि मोनसेखौल' बुंदों बिनि गेजेराव गासिबो माने गावस्रानानै गोबां ओंखारबावबाय नङा होमबा आं मोनसेल' एनडिएफबि आं बेखौ मिथियो बिनि गेजेराव आरो गावबागाव आफाद नाम खालामनानै लानांबाय नङा होमबा बाट बे मोनसे एनडिएफबिआनो आरो बेनि गेजेराव बिसोरो एखे खामानिखौनो मावो नङा होमबा बिसोरो बर' हारिनि थैनि आरो बर' हारिनि खामानिनि थाखायनो बा बड'लेण्ड स्टेटनि थाखायनो बिसोरबो मुभमेन्ट खालामो नङा होमबा स' जेरै हमना ला आबसु जा अल बड' स्टुडेन्ट इउनियन बेबो मोनसे आफाद स' बेबो जोंनि बर' हारिनि थाखायनो बड'लेण्ड स्टेट मुभमेन्टनि थाखायनो खामानिखौ मावगासिनो दङ स' गोदान आफाद बिदिनो ओंखारबोगासिनो दं नोंथांमोना नुदों आं माखासे मुंखौ बुंनो थांला मानो होनोब्ला बुङोब्ला खोथाया गाज्रि जायो नङा होमबा स' बे आबादफोरनि नामखौ आङो बुंनो थाङा आरो बिनि गेजेराव जोंहा एनडिएफबिआनो जा बा जोंहा आबसुआनो जा बिसोर गासिबो मा बड'लेण्ड स्टेटनि थाखायनो मुभमेन्ट खालामगासिनो दङ लोगोफोर गोदान आफाद जिथिया दायो अब्ला बै आफादजों लोगोसे गोबां रायजोफ्रा इनभल्भ जाफायो नङा होमबा स' माखासे रोंनाय रोङै खायसे थायो रोंगिरिफ्रा बेफोरबायदि आफादखौ खुलिनानै बिनि गेजेराव बे रोङा बेफोरबायदियाव गेजेराव जमा जानानै बिसोर मिथिङाव माने बिदि खुंलायसिगोन आरो बिदिनो जेरै थाङो लिडारफ्रा बेजोंनो थाङो अब्ला बिनि गेजेराव मा जाहैखो खोथाया जेथिया भट दारायनाय सम जायो जेनेबा हमना ला इउपिपिएल बा बिनि गेजेराव जोंहा बिपिएफ पार्टि नङा होमबा बेफोरबायदि जालायलायो आरो गोदान आरो मा बर'नि गेजेरावनो आरो मा पार्टि दालायबावदों नङा होमबा माने पलिटिकेल पार्टिस नङा होमबा पलिटिकेल पार्टिस गोदान आरो दंबावो आं खोनानो मोन्दों दासो आरो बेनि गेजेराव इउपिपिएल पार्टिस दंखायो आरो बिनि गेजेराव बिपिएफ पार्टि दंबावो आरो फिसा फिनलु दायो गोदान पार्टि दागासिनो दं होनना बुंदों आरो बिनि गेजेरजों बेयाव दायो माने खावसे माने सुबुंफोरा बर'फोरनिया बेयावनो माखासे जामजोबो नङा होमबा स' गाइस बेफोरबायदि जायोब्ला जों मालाबाबो जानाय नङा मानो होनोब्ला नोंथांमोना गोमोगोन हमना ला जोंनि आङो फुराना बाथ्राखौ बुंनोसै बिटिसि एरियानि 2011 मायथाइनि सेन्सास हिसाबै पपुलेसन इन बिटिएडिआव आङो गासिबो लिरनाय दंजोबो आंनाव नंखाय सानबा आं नोंथांमोननो खोन्थागोन बिनि गेजेराव क'क्राझाराव गासै सुबुं अनजिमाया दंमोन 2011 सेन्सासनि सोमोन्दै 2,84,213 बड' पपुलेसन दै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दंमोन जिथिया जोंनि बड'लेण्ड बिटिएडि एरिया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जिथिया मोनदोंमोन फाउन्ड खालामदोंमोन अब्ला फाउन्डेसन माने मोनदोंमोन माने फाउन्ड दिरुनदोंमोन डिसकभार जादोंमोन माने मोनदोंमोन माने ग्रान्ट मोनदोंमोन नङा होमबा माबाजों जोंहा बिएलटि लिडार हाग्रामा महिलारि सारनो बेखौ गथायना होदोंमोन नङा होमबा स' बिनि गेजेराव बेयाव जिथिया 2011 जादोंमोन बिनि सेन्सास हिसाबै बिटिएडिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव बर' जेसेबां पपुलेसन दं आं बिनि सोमोन्दै बुंगोन क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै 2,84,213 सुबुं अनजिमा दंमोन बर' सुबुङा मिथिबाय बिनि गेजेराव नन बड' माने गासिबो नन बड' बेयाव गासै दङ 6,27,186 बेयाव गासै मा दंमोन माने ओरैबो बुंनो हायो जोङो 6,02,786 बिदिबो बुंनो हायो बे जाबाय गासै नन बड' नङा होमबा स' टटेल क'क्राझाराव सुबुं अनजिमाया दंमोन 8 लाख बड'जों मिलायनानै नन बड' आरो बड' मिलायनानै 8,86,999 स' बिनि गेजेराव जोंनि अनजिमाया बर'नि अनजिमायानो गोबां खम जानानै दंखायोमोन बेयावनो नङा होमबा स' बिनि गेजेराव आरो चिराङाव दंमोन गासै 1,83,786 बेयाव मा होनदों बड' सुबुं अनजिमाया बेसेबां दंमोन चिरां डिस्ट्रिक्टआव आरो बिनि गेजेराव नन बड'आ दंमोन
2,97,942 बे जाबाय नन बड' गासै टटेल चिरां डिस्ट्रिक्टआव दंमोन सुबुं अनजिमाया बड' आरो नन बड' 4,81,818 सुबुं अनजिमा आरो बेनि गेजेराव बाक्सा डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' सुबुं अनजिमाया दंमोन 3,39,825 आरो बेनि गेजेराव गासै नन बड' सुबुं अनजिमाया दंमोन 6,13,948 सुबुं अनजिमा दंमोन नन बड'आ आरो बेनि गेजेराव गासै बेखौ बुंनो थाङोबा सुबुं अनजिमाया बांसिन टटेल बुंनो थाङोबा बेयाव बाक्सा डिस्ट्रिक्टआव 9,53,773 नङा होमबा स' बिनि गेजेराव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' हारिनि सुबुं अनजिमाया दंमोन 2,42,686 बिनि गेजेराव नन बड'आ दंमोन 5,90,083 होमबा गासै बिसोरनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव दंमोन गासै सुबुं अनजिमाया बर' आरो नन बर' 8,32,769 स' गाइस टटेल बुंनो थाङोब्ला मोनब्रै डिस्ट्रिक्टआव बिटिएडि एरियायाव 2011आव 10,50,600 सुबुं अनजिमा बर'आ दंमोन 2011 मायथाइयाव आरो नन बड'आ दंमोन 21,04,759 आरो बिनि गेजेराव गासै बड' आरो नन बड' बुंनो थाङोबा 31,55,359 सुबुं अनजिमा दंमोन बिटिएडि एरियायाव 2011 सेन्सासनि बायदियै पपुलेसना अब्ला साननानै नाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो बयनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमाया जोंनि बर'आ दङ आरो बेनि गेजेराव बिटिएडि एरियायाव गासै सुबुं अनजिमाया बांसिन बुंनो थाङोबा बे बाक्सा जिल्लायावनो दंमोन 2011 मायथाइयाव आरो बेनि गेजेराव दायो आंनाव बिनि 2019नि दासिमबो रावनावबो लिस्टआनो गैखाथ'वा जानांगौ आरो होखाथ'खाखैबो ओमफ्राय बिनि गेजेराव दायो बुंनो थाङोबा नैबे क'क्राझार जिल्लायाव जे दाख्लैबावै एमपि इलेक्सन जादोंमोन नङा होमबा आरो बिनि चिराङावनो जा बाक्सायावनो जा उदालगुरियावनो जा नङा होमबा स' गाइस आं मोनसे बेयाव माखासे बाथ्रा दंबावो बेखौ आं सावरायबावगोन स' साननानै नाय लोगोफोर बेयावहाय जोंनि बर' हारिनि गासै सुबुं अनजिमाया 10,50,600 सुबुं अनजिमा दं 2011आव होमबा साननानै नाय जोंनि बर' हारि सुबुं अनजिमाया बिटिएडि एरियायाव दासिम बेसेबां सुबुं अनजिमा बांगोन सानलाय एजिउम खालाम एसे एजिउम आं नोंथांमोननो एसे हिन्ट होगोन नङा होमबा स' गासै सुबुं अनजिमाया 2011आव 31,54,359 दं बेनि गेजेराव जाय मानसिफ्रा बिनि सोमोन्दै रिड खालामदों स्टाडि खालामदों बिसोराव बेफोरबायदिया गासिबो नलेजआ थाजोबखागोन नङा होमबा स' बे साननानै नाय होमबा बेसेबां सुबुं अनजिमा दं आरो बिनि गेजेराव बेसेबां बर' हारिया खम दङ नन बड'जों नङा होमबा स' जोंनो गोबां बर' हारिनि सुबुं अनजिमाबो नांगौ आरो बिनि गेजेराव जों जेसे हायो आउट अफ सुबुं बिटिसिनि बेयाव जेराव बर' दं बेफोरखौ जों सोसननो हानांगौसो जानांगौ दङ मानो होनबा अब्लासो जों देरहागोन माखासे सुबुंनिफ्राय बेयाव गोबां दङ आरो बिनिबो आं लिस्ट देखायगोन नोंथांमोननो र' बेयाव सुबुं अनजिमाखौ आं देखायबाय नङा होमबा स' नोंथांमोनाव एसे एसे दिमाग खाथाय आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोननि दायो मा देखायनो सानदों एसे नाय बे एमपि इलेक्सन 2019नि क'क्राझारनि ओमफ्राय बेवहाय गासै टटेल भट होग्राफोरा जाबाय 16,29,733 सुबुं अनजिमाया भट होदों गासै टटेल भट होनायसो दै आरो गासै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै टटेल सुबुं अनजिमाया जाहैबाय 17,65,192 सुबुं अनजिमा दं बिनि गेजेराव गासै 16,29,733 भट होदों माखासेया होआखै स' बिनि गेजेराव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बर' सुबुं अनजिमाया गासै दङ 4,07,000 आरो बिनि गेजेराव जोंनियाव गासै 2011 बे 2019निसो दै 2019आव गासै 4,07,000 दङमोन ओमफ्राय जेथिया 2011 दंमोन 2,84,213 दंमन क'क्राझाराव बर'नि सुबुं अनजिमाया नङा होमबा स' होमबा बेयाव बेसेबां सुबुं अनजिमाया बेसेबां मात्रा बारखो होमबा गोबां गोबां खम बारदों नङा होमबा खमावबो 100आव जेनेबा हमना ला जों डिभाइड खालामबा
ओरैनो 2 लाख जों खालामोबा 4 लाख जायो गाबायानो नङा होमबा 84,000 दंदेरो अबा खमावबो 80% बा 70% खौ हमना 60-70 बेफोरबायदि पार्सेन्ट बारायदेरबाय आरो हमना ला बेफोरबायदि पार्सेन्ट बारायदेरबाय बे 2,84,000 निफ्राय नङा होमबा स' गाइस ओमफ्राय गुबुन हारिया गोबां बारायलांगासिनो दं बांसिनगासिनो दं नायदो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै बेंगलिया दङ 2,19,000 दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बेंगलि सुबुं अनजिमाया दङ 2,19,000 मुस्लिमा दं 4,37,000 वाव बर'निख्रुइबो बारासिन बिथांमोनजों जुदि गोरोबोब्ला बिथांमोनाबो जुदि गोरोबोब्ला जों बेसेबां खौसेथि जानानै जोङो आलो गोजोनै संसार जानो हागोन दा बिथांमोना जुदि बेफोरबायदिखौ जुदि जोंनि बड'लेण्ड स्टेट दानायाव जुदि हेफाजाब होयोबा ओरैनो 4,37,000 आरो जोंना 4 लाखखा होमबा बेसेबां जाखो 8 लाख नङा होमबा स' बिनि सायाव स' बिदिनो कच राजआ जायो कच राजबंसिया जायो 1,31,000 बाट अब्लाबो बिसोर देरहाबाय ओमफ्राय बिनि उनाव एसामिस दङ गासै 1,40,000 आदिबासि दङ 1,97,000 सरनिया मोना दङ जाहैबाय 66,000 राभा आरो गार' दं 62,000 आरो गरखा नेपालिफोरा दङ 66,800 आरो आदार्स 39,392 स' गासै टटेल सुबुं अनजिमाया दङ क'क्राझाराव 2019 नि हिसाबै 17,65,192 बिनि गेजेराव 16,29,733 मा होनदों भट होदों स' गाइस बेनो सुबुं अनजिमानि सायाव आरो बेनि गेजेराव जों गासै साननो थाङोबा बे जों भट गेलेनाय हिसाबै साननो थाङोबा जों गासै सुबुं अनजिमानि सायावसो सोनारनानै आरो सोरबायदि जाथिजों जों रायलायनानै मोजाङै खालामनांगोन बिनि सायाव जोङो नायबिजिरनांगोन मिथिबायना जों बिनि अनगायै दावराव जाबाय थानानै आरो आफाद खुलिलाय जों बर'नि गेजेराव आफादल' खुलिनाय जानाय नंला आं नायबाय बिराद सानबाय जोंनि बर'नि गेजेरजों आफादल' जों बर'नि सुबुं अनजिमाया जुदि खौसेथि जाबाबो जोङो देरहानाय नङा गुबुन जाथिया जुदि खौसेथि जायोब्ला बिसोरो अबरा जुदि खौसेथि जायोब्ला जों जुदि बर'आ खौसेथि जायोबा हानाय नङा स' बिनि गेजेराव जों मा बर'फ्राथ' जों गुबुन जाथिजों मिलायखायोआनो माखासे सुबुं अनजिमाजों माखासेजों जों मिलाया बाट बै माखासे जेसेबांखिनि जों मिलायना दं जेरै हमना ला मुस्लिमानो जा जेरै हमना जा गार'आनो जा नेपालियानो जा जेरै हमना ला जेरै बेयाव लिरना दङ र' दे कार्बिफोरानो हमना जा सरिनियानो हमना जा राभा आरो गार'फोरानो जा ओमफ्राय जेरै हमना ला आदिबासिफोरखौबो ला ओमफ्राय बिनि गेजेराव मुस्लिमखौनो ओमफ्राय बेंगलिफोरखौबो जुदि हमना लायोब्ला होमबा जों जुदि बिसोरखौबो मिलायनानै लानो हायोब्ला अब्ला जोङो बिटिसि एरियायाव 2020 मायथाइनि नैबे फैगौ मार्चआव जाय इलेक्सन जागोन ना स' अब्ला बेयाव जों देरहानो हाखागोन आरो बिनि गेजेराव जों आफाद गोदान खुलिदों आरो बिनि गेजेराव गावस्रालायदों आरो भट होलायनाया बैजों बैखौ लिडारजोंसो जोंनि सुबुं अनजिमाफ्रा स' बिनिखायनो आं बुङो जों पाब्लिकआसो डिसाइड खालामदो माने लिडारफोरजों जों थांफाबाय थायोब्ला जोंनि खर'आ एसे बोरैबा जायो मोनसेल' लिडारखौ बेनो जाबाय जाय अल बड' स्टुडेन्ट इउनियन बेफोरजों बे बड'लेण्ड स्टेट दाखांनायनि उनावहाय जेसेबांखिनि सोरजों लिडारजों थांनो गोसो आरो बेयाव थांबाय थादों बड'लेण्ड स्टेट मोनखांनायनि उनावहाय बिनि सिङाव जों गावजों गावनो दावहायाथ' जाखासिगोन सोरजोंथ' दावहा जागोन बड'लेण्ड स्टेट मोनखांनायनि उनावहाय गासिबोथ' बेलेगानो जाहैगोन नङा होमबा स' बिनि गेजेराव बर'आनो माबा बायदि जाहैबाय नङा होमबा स' बिनि गेजेराव बर'जों बर'सो दावराव जादों बाट बे मोनसान्दि जुदि बे मोननैनि सिगाङाव जुदि दावराव जाबाय थायोब्ला गासिबो सिलिंखार जाजोबगोन नङा होमबा ना जोंनि बिटिसि एरिया थागोन ना बड'लेण्डआनो थागोन ना आरो आसाम सिङाव जेरै दङ बिदिनो थागोन आरो बिनि गेजेराव जाय मानसिफ्रा सिरि नङा होमबा गाखोदोंमोन बै मानसिया गोलैफिननाय मानसिफ्रा जेब्लाबो मुल्य गैया होननानै बुङो जुदि डाउनाव थायोब्लाथाय स' जोङो जेरै गाखोदों बिदिनो गाखोलांबाय थानांगोन गाहायाव नायनो गोनांथि गैया आरो जेरै जों गोदान आफाद खुलिदों बेफोरबायदि आफाद खुलियालासिनो जों मोनसे आफादखौनो मोजाङै खौसेथि लानानै बैसोर रायजो राजाफोरखौ खौसेथि लानानै जाय जायगायाव जों भट होनांगौ आरो बिनि सायाव जों भट होयोब्ला अब्ला जों बे भटखौ देरहानो हायोब्ला जों मा खालामनांगौ बेबायदि हाथियार हिसाबै बाहायदो बास अब्लानो देरहाबाय बेनो आंनि बुंनायनि मोनसे सावरायनाय राव स' बिनि थाखायनो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालामनानै बयनिबोसिमबो खोन्थाहरनो हासै आरो आंनि बेनो सुबुं अनजिमा बर' हारिनि गेजेराव आंनाव जेसेबांखिनि डिटेल्स दं आंनि क'क्राझारनि दानि 2019नि आरो सोरनावबा बेफोरबायदि डिटेल्स दंबा नोंथांमोना हरनो हागौ आंनाबो बेखौ सासे मानसिया हरदों बिदिनो पलिटिकेल्सनि मानसि आरो आं बेखौ क'क्राझारनिफ्राय मोनदों आरो बिनि गेजेराव आरो मोनबावोबा आं नोंथांमोननो शेयार खालामगोन स' थेंक इउ सो माच जय बर' हारिनि जय खुलुमबाय रायजो राजानिसिम